खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो दिनैनि दिनावबो बर'नि रैखाथि हान्जा थानायमोनब्ला थारैनो बर' हारिखौ अलखदाव गोग्लैनो नागिरोब्ला मदद होनो गोख्रोङै गसंथानो हाग्रा आफाद थानायमोनब्ला सुथुरफोरा जानो हागौ बर'खौ गादबनो हानाय नङामोन नामा? बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै 19 जानुवारि खालाराव जानानै थांनाय राजा बिस्मितखौ इनायै बुथारनाय जाथायखौ लानानै दिनैनि दिनावबो एनडिबि आफाद थानायमोनब्ला जानो हागौ गुबुन हारिया बर'फोरखौ बेबादि आखाइ दिखांनो एबा गाग्लोबनो हानाय नङामोन। नोंथांमोना मा फोरमायगोन? थारैनो गेदेमा रन्जन दैमारिनि दैदेननाय एनडिबि आफादा थाबावनायमोनब्ला हारिनि अलखदनि समाव थोजासे मदद मोनगौमोन नामा? जेराव बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनैनि समावबो गोबां हारिनि रैखाथिनि थाखाय हाबा मावग्रा गोबां हाथियार लाग्रा आफादफोर दं। मख'नो गोनांदि क'क्राझाराव दुंहाव थासारिया सुग्लायदोंब्लाबो क'क्राझार जिल्ला खुंथाय पुलिस बिफाना आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ बन्द' खालामनानै होदोंब्लाबो गोबां जायगा बर' आरो सावथाल गिखांनाय थासारि फैदों। क'क्राझार चिरां सिमना साखाथियाव थानाय सनापुर बावरागुरि गेलेग्रा फोथाराव दायो गोबां बर'फोरा रैखाथि बादायाव थानो गोनां जादों। जेराव लंकाफार गामिनि आरो कारिगावनि खाथि खाला गामिनि गोबांथार सावथालफोरनि साखाथियाव रायजो जानाय बर' गामिफोरा खारनो गोनां जादों एबा रैखाथि बादायाव थाफैनो गोनां जादों। जाथायखौ सामलायनो थाखाय गोबां पुलिस प्रशासननि गोनांथि जादों होननानै भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायदों। मख'नो गोनांदि 20 जानुवारि खालारनिफ्रायनो ओनसोलनि सिङाव थानाय बावरागुरि, आवदां बाजार, 6 नं बासबारि, हालदैबारि गुदि फरायसालि आरो कारिगाव गेजेर आरो गोजौ फरायसालियाव बर' आरो सान्थाल मोन्नैबो हारिनि सुबुङा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। गोबां फरायसाफोरा फरायनो खाबु मोनाखै। जेराव फरायसाफोरनि फैगौ आनजादनि थाखाय दासिमबो बिथांमोना थानांनायनि थाखाय थाबैनो सोरखारखौ आखायाव लानो थाखाय खावलायदों। जेराव फरायनो सुबिदा मोनाखै। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोराबो थांनाय सानसे सिगां नायदिंहैदोंमोन। जम्मु काश्मीराव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादों। द'दा जिल्लायाव आर्मिनि गंसे गारिया हाखराव हरखाबै गोग्लैदों। जाय जाब्रबथायाव सा 10 रौनियानि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला बद्रवा साम्बा फोनांजाब लामायाव कानटप ओनसोलनि खाथियाव गारिया कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला जाब्रबथाय जानाय गारियाव सा 19सो रौनियाफोरा दंमोन। रौनिया हान्जानि गारिया हाखराव गोग्लैनायनि जाउनाव जायगानि पुलिस आरो रैखाथि हान्जाया जाथायथिलियाव सहैदोंमोन। रैखाथि हान्जाया जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो देहा फाहामसालियाव फाहामथायनो थाखाय दैथायहरनाय जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बे जाब्रबथायाव सा 10 रौनियानि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। फारसेथिं जम्मु आरो काश्मीरनि लेफ्टेनेन्ट गभर्नरआ बे जाथायनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जिउ गोमानाय जवानफोरनि नखरनिसिम दुखु फोरमायदों। जुबिन गार्गखौ बुथारनायाव लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरनि जामिननि आर'जलाइखौ खोनासंनायनि उनाव बिथांजोनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ ससियेल मिडियायाव मोनसे स्पेशेल पस्टनि गेजेरजों गासै जाथायनि सायाव गावनि फिननायखौ फोरमायदों। गरिमा सइकिया गार्गआ गासै बिजिरारि मावफारिखौ गोख्रै खालामनो थाखाय स्पेशेल कर्टनि गेजेरजों राहा लानो खावलायदों। गरिमा गार्गआ गावनि फेसबुक पेजआव लिरदों, सानफोरा मोनसेनि उनाव मोनसे बारलांगासिनो। जुबिन गार्गनि मुङाव बिजिरसालियाव बिजिरनाया सोलिगासिनो दं। जों नखरनि सोद्रोमा आरो आसामनि सुबुं महरै आयेन खान्थिनि गेजेरजों नेगासिनो दं। बिथांनि सायाव मा जाखो बिनि सैथोखौ मिथिनो थाखाय आर'ज गाबनो गोनां जादों। न्याय फसंनायाव फोथायनाय दं। सान हर जोंनि गोसोआव बेले बेजे थासारियाव बारहोगासिनो दं। नाथाय बिथाङा दाबो न्याय मोननो हायाखै। जाथायफोरा दासिमबो फोथायनो हायै बादि नुनो मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बेफोर मोगथाङाव जाफुंबाय। आं मिजिंथियोदि बिथांनि आन्दोआव थानाय जाथायफोरा थाबैनो जाहाथे मिथिजागोन आरो गासैबो सोराङाव फैगोन आरो थाबैनो फैगोन जेब्ला दायनिगिरिफ्रा साजा मोनगोन होननानै बिथांजोआ लिरदों। हादोरावनो बयजोंबो मिथिजाग्रा 26 बोसोर बैसोनि सोमरन बालाया 76थि सुबुंखान्थि सानाव बाहागो लागोन। जाय सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स एबा CRPFनि एसिस्टेन्ट कमान्डेन्ट। बे सुबुंखान्थि सानाव सिमरनआ जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। 76थि सुबुंखान्थि सान पेरेडआव बिथांजोआ गिबि आइजो मावख'गिरि महरै गासै हौवा CRPF इउनिटफोरखौ दैदेनगोन। सिमरनआ जम्मु आरो काश्मीरनि नौशेरा गामिनि थागिबि।
बे ओनसोलाव पाकिस्तान सिमा बारनानै सानफ्रोमबो गुलि गावनायनि मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों उन्दै समनिफ्राय सिमरनआ उन्दै बैसोनिफ्रायनो बियो मोनसे सिमां नुदोंमोन दि आंबो हादोरखौ सिबिगोन। बेखौ लानानै आरो गावनि बिखायाव थिरांथा लाखिदोंमोन आरो समजों लोगोसे बे सिमाङाबो जाफुंबाय। बे बोसोराव सुबुंखान्थि सानाव बिथांजोआ सा 140 हौवा CRPF केडेटफोरखौ गिबि आइजो मावख'गिरि महरै दैदेनगोन। सुबुंखान्थि साननि पेरेडआ थारैनो गोग्गानायनि मोनसे नायथावना दिन्थिफुंनाय जागोन। बोसोरफ्रोमबो बे पेरेडआव बाहागो लानो थाखाय हौवा आरो आइजो CRPF केडेटफोरखौ ज' जानायखौ नुनो मोनो होनना रिपर्टआव फोरमायदों। क'क्राझारनि थाखाय गथ' गैयै जरा एबा हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोजां खौरां। जेनिट'बा IVF मिरु गुवाहाटीआ 28 जानुवारि 2022 खालाराव क'क्राझाराव बेसेन नाङि इनफार्टिलिटी केम्प लुफुंनो थाखाय थियारि जादों। मख'नो गोनांदि गथ' मोननो रोङै जेंनाजों भुगिनांनाय जरा, नैथि खेब गोर्बो जोनोम होनायाव जेंना, खनले गोर्बो गारनाय, IVF आरो IUI नि खनले फेलें जानाय आरो गुबुन जायखिजाया गायनेक'लजिकेल जेंना आरो गुबुन जेंनाफोरजों भुगिनांनाय बेरामि बिथांमोना माखासे सोमोन्दो लाखिनो थाखाय नोंथांमोना 860904009874211823 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों एबा सोमोन्दो लाखिगोन। आरो थावनिया जाबाय प्रगति भवननि साखाथियाव थानाय इनफिनिटी हेल्थ केयार क'क्राझार। नोंथांमोना होखानाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। कारिगाव जाथायनि उनाव गासै क'क्राझार जिल्लायाव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनायनि जाहोनाव सुबुं जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। डिजिटेल मुगायाव इन्टारनेटआ मोनसे एंगारनो हायै सिबिथाय जानानैब्लाबो मोनसे जाथायनि थाखाय गोलाव सम सिबिथायखौ दोनथ'नायनि जाहोनाव थागिरिफ्रा जोबोद जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जर'खायै फरायसाफोरनि फरायनाय, अनलाइन फोरोंनाय आरो आनजादफोराव गोबां गोहोम खोख्लैदों। इन्टारनेट बन्द जानायनि थाखाय UPI लेनदेनाबो बन्द जादों, जायनि जाहोनाव हाथाय बाजारफ्राव फालांगियारि खामानिफ्रा फ्राय थाबथानानै थानांनो गोनां जादों। बेराफारसेथिं क'क्राझार टाउननि गोबां ATMआव रां गैयैनि जाहोनाव सुबुंफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जाय सुबुंफ्रा मोनसे ATMनिफ्राय गुबुन ATMआव रां दिहुननो थांदोंमोन बिसोर खालि आखाइजों फैफिननो गोनां जादों। बे थासारिनि गेजेराव गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रा सोरखारखौ बन्द खालामनाय इन्टारनेट सिबिथायखौ थाबैनो बानायफिननो थाखाय खावलायदों। फारसेथिं थांनाय 19 जानुवारि खालि कारिगावनि गौरीनगराव जानाय बुथारनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसआ सा 19 सुबुंखौ खानानै दोनदों। नाथाय दासिमबो बिथांमोननि सायाव रैखाथि बादियै थामहिनबा आयेन बादियै हाबा मावनायखौ नुनो मोनाखै। दासान्दि हमजानाय दायनिगिरिफोरखौ धुबुरी जोबथेसालियाव जोबनानै दोनदों होनना मिथि मोनदों, जेराव जाथाय केस नम्बर 12/2026 बेनि सायाव रेजिस्टार खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं कारिगाव जाथायाव जिउ गोमाजानाय सिकना बिस्मित बसुमतारीनि सुनिल मुर्मु बिथांमोननो रायजो सोरखारा खेबसेनो 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावनाय जादों। थैनाय 2 सुबुंनि न'खरनो 5 लाख रां होनाय जागोन आरो 4 जोखोम जानाय सुबुंनो राङारि अनसुंथाइनि महरै 1 लाख रां होनाय जागोन। बेजों लोगोसे जाय न'फोरा खहा जादों बिसोरनो गं 42 न'खरफोरनो 50,000 रां होनाय जागोन होननानै जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा फोरमायथिदों। हादोरसा सोरखारनि जानानै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवायाबो नेमखान्थि बायदियै रुंसारि जानाय सिकना जोहोलाव बिसि दैमुथि बसुमतारी आरो सुनिल मुर्मुनि बिफा पट्टे मुर्मुनो चेक गथायगोन। बेबादिनो जिल्ला कमिशनारआ बेखौबो मिथिहोदों दि जिल्लायाव सोरखारजों गायसनजानाय मोनफा रिलिफ बादाफोरनि गेजेराव 3खौ बन्द खालामनाय जाबाय। गोब्राबै खहा जानांनाय न'खरफोरखौ थाबैनो गावनि न'सिम फैफिननायनि राहा खालामनाय जागोन। रिलिफ बादानिफ्राय फैफिननाय सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय सेन्सिटिभ जायगाफोराव अरायथा पुलिस केम्प फसंनाय जागोन होननानै बिथाङा बुंबावो। थांनाय 19 जानुवारि खालारनिफ्राय सुइजारलेण्डनि दाभसआव खुंजाबाय थानाय बुहुमनां रांखान्थि फ'रामाव आसामनि जानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। 19 जानुवारि खालाराव दाभस सफैनाय गिबि मन्त्रिया गुबुन हादोरनि थान्दैफोरजों लोगोसेनो थुलुंगागिरि, रांखान्थिगिरि, बहुराष्ट्रीय कम्पानिफोरनि गाहाय मावफुंगिरिफोर आरो बुहुमनां बेंक, हादोरनाङारि राङारि फान्ड आरो बुहुमनां फालांगि आफादनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव सानब्रैनि थाखाय वर्ल्ड इकनमिक फ'रामाव आसामनि जानानै बाहागो लादों। बे समाव गिबि मन्त्रिया मोन 16 हादोरनि गं 100निबो बांसिन माल्टिनेशनेल कम्पानिफोरनि सा 200निबो बांसिन फालांगिरि आरो राजथान्दैफोरजों लोगो हमहैदों। बेफोरनि गेजेराव बुहुमनाङैनो मुंदांखा कम्पानिफोर जेरै BE8 इनार्जी, हार्टा मेटल, सुस्टेनेबल इम्पेक्ट LLC, लाजेनेक इसर केपिटेल मुटक,
Pinrop Limited, Mitur, Microfen Limited बायदिया मख'जाथाव। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया फरामावमोन 19निबो बांसिन मेलफोराव बाहागो लादों आरो गोबां बुजिलायनाय गोरोबथायाव बिथाङा सागान होदों। गिबि मन्थ्रिया फैगौ दारिमिनारि मुगानि थाखाय इयुन समनि थाखाय खामानि मावग्रा गोहोखौ रैखाथि होनाय आरो दावबायनाय आरो $10 ट्रिलियन खाबु आन्दोआव दं बायदि आयदाफोरखौ लानानै गोबां सत्रफोराव बाहागो लादों होनना बिथाङा बुंदों आरो बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ जेराव जाय लोगो मोनो बेयावनो सोङो होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेयो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन। गुवाहाटी गणेशपारायाव लुथिनाय जाथायखौ लानानै DCP नमल महन्तनि खौरां मेल। बे खौरां मेलाव गुवाहाटीनि पाटासिल आमबारि पुलिस थानायाव DCPआ बिबुंथि लाखिनानै फोरमायदों दि बरपेटा जिल्लानि बेल्लारनिफ्राय 7 सुबुंखौ हमनो हादों। गणेशपारायाव लुथिनाय जाथायाव लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हाबाय, जेराव जहुरुल हक आरो रुतुल मालिक मुंनि 2 सुबुंखौ खादों। DCP नमल महन्त बिथाङा बुंबावोदि गुबुन 4 सुबुङा दासिमबो खारखोमानानै दं। जाथायाव गासै 6 सुबुंफोरा लोब्बा दं। पुलिसा गंसे एयारगानखौबो बोखांनो हादों होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। आथिखालाव बयबो मिथियो AI नि सोमोन्दै, मिथिगौ बयबो खोनादों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि बागै। बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि ओंथिया जादों मेशिन एबा कम्पिउटारजों दिन्थिजानाय एबा सालायजानाय इन्टेलिजेन्स। माखासे हाबाफोर जायखौ सुबुं माहारिया मिथिंगायारि बुद्धिजों मावनो हायो, बेफोर खामानिखौ डिजिटेल कम्पिउटार एबा कम्पिउटारजों सामलायजानाय मेशिनजों मावफुंजायो आरो बेखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बुंनाय जायो। बुहुमनि गुबुन हादोरफोरखौ नागारनानै आथिखालाव भारतआवबो सुबुंफोरा गुबुन गुबुन खामानिफोरनि थाखाय गाव गावनि मबाइल एबा कम्पिउटार लेपटपआव AI खौ बाहायो। जुदि बबेबा मोनसे आयदानि सायाव खारिथिनि गोनांथि जायोब्ला अब्ला नुनो मोनोदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ मावख'नि खामानियावल' नङा, नाथाय गावारि रंजानायनि थाखायबो बाहायनायखौ नुनो मोनो। बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एबा AI नि गेजेरजों सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव गोबां मुलाम्फा मोननो हायो, थेवब्लाबो बेनि गाज्रि बिथिंबो दं। माइक्र'सफ्टनि लोगो गायसनगिरि बिल गेट्सआ सांग्रांथि होदोंदि आरो अनुमान खालामदोंदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ फैगौ 4 आरो 5 बोसोराव गोबां साख्रिफोरखौबो खैफोदाव खोख्लैनो हागौ होनना बिथाङा बुंदों। साननैसो सिगां थामहिनबा 20 जानुवारि खालाराव गुवाहाटीनि 4 पुलिस थानाफोरा जयै गोबां जायगाफोराव अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायाव पुलिसा गासै 60 सुबुंखौ खानो हादों आरो बिसोर 13 बोलि जानांनायफोरखौबो बासायदोंमोन। बृहस्पतिबारखालि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गुबुन गुबुन स्पा सेलुनफोराव पुलिसनि अपारेशनखौ लानानै DCP सम्भाबी मिश्राया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंमोन दि DCP सम्भाबी मिश्रानि खौरांगिरि मेलाव मेट्र'पलिटान पुलिसनो गोबाव समनिफ्रायनो मोननाय अजदनि सायाव बिथा खालामनानै 20 जानुवारि खालाराव 4 पुलिस थानाफोराव जयै गुबुन गुबुन जायगाफोराव अपारेशन खालामदोंमोन आरो पुलिसा गाहाय बे अपारेशनखौ नोगोरमानि मुखुब जायगाफोर जेरै पल्टन बाजार, चान्दामारि, पान बाजार आरो गीतानगरावबो खालामदोंमोन आरो बे अपारेशनाव गोबां हेयार स्पा सेलुनफोराव सोद्रोमथि गैयै खामानिफोरनि सैथोथिखौ मिथिनो मोनदोंमोन आरो गोबां लाइमोनफोरखौ हमनो हादोंमोन होनना बिथांजोआ मिथिहोदों। फारसेथिं DCP मिश्राया खौरांनि बादिब्ला मिथिहोबावनाय बादिब्ला पुलिसा पानबाजार पुलिस थानानि केस नं 29 आरो 2026 खौ बिथा खालामनानै बारगभ हेयार बिउटि स्पा आरो यूनिसेक्स सेलुनाव अपारेशन खालामनानै सेलुननिफ्राय 2 दायनिगिरि फारियै मेनेजार मनज कुमार दुकुआ आरो बिगोमा शान्ति दासखौ हमनो हादोंमोन। बेजों लोगोसे 3 बोलि जानांनाय सुबुंफोरखौबो रैखाथि खालामनो हायो। फारसेथिं गीतानगर पुलिस थानानि केस नम्बर 7 आरो /2026 नि सायाव बिथा खालामनानै माव स्पा सेन्टार आरो बिउटि सेलुनाव मोनसे अपारेशन खालामनायाव जायगानिफ्राय गासै 7 दायनिगिरिफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।